Yusuf. Hello everyone, खुलुमबाय गासिखौबो दिनैनि ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय ओमफ्राय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ गोबाव जाबायमोन भिडिअ होयिया ओमफ्राय दिनै होबाय माने बहाबा थांनो ओंखारदों थ' नोंसोर थाम्बनेल टाइटेल बा थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय आं बहा थाङो ओमफ्राय मानो थाङो ओमफ्राय थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय ना बिजानाय दंलै सासे जानला मोनलाथार जे गारिबो फैबाय जोंनियाव इनै ओमफ्राय दा ओंखारलांनोसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे बहा थाङो मा खालामो ना जुदि नोंथांमोना नायनो मोजां मोनोबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि नुदों साइस नुदों दा आंखौ आं ओंखारबाय दायो थांबाय थानोसै नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो ओमफ्राय हाय आंखौ बखिगासिनो नै माबा माबिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लादु मा लादु 10 थाखानि दे आं थांबाय थानोसै नै गाबाय आं हगारसान नै बेहायसो फैबाय जोंहा ब्लाउसनि सिट लांफानो होननानै मायापुरियाव हाबफैदोंमोन आरोना दसे ओमफ्राय लानानै ओरैजाय बेंटल फारसे फैफिनबाय दिदिनि रुमसिम दिदिखौ लायनोसो थांखादोंमोन नालाय ओमफ्राय बै जाय मायापुरियावसो माबाफोरखौ मोनो नालाय ओंखायनो मायापुरियाव सिगांग्रो थांग्रोबाय इनि उनावहालागै लानानै फैनानै दिदिनि रुमाव फैफिनबाय आरो माबा लाबाय जोंहा खिथाथ'ला आङो आयौ सानमोदान लाजोब्बाय हाबनांगौ आखाइ आरो खैबार खानायाव थांदों आंनो मिथिया मानो खानायाव थांबाय दहायनिफ्रायनो खारायनांगासिनो आङो गैयानो दालि लांनो थिनदों दायो बेंटल थांफिनोसै बायखांबाय बेंटलाव थांनोसै दा एसे खामानि दं माने दिदिखौ लायगोन आरोना बेंटलाव दाना ब्लाउसनि सिट नागिरदों आयौ बङाइजोंसो ओरैजाय फैबाय लामा सेरनो नै गाइस मोन दायो बेंटल थांनोसै माने जों थांबाय थागासिनोखा आरोना फाइनाली गाइस
Ai kok gak beda. Bibu lo gebut biar dah, babio, bade, bibu ni rumau. Ayoy, oke sahabat. Jijik baik. Ma. Jijik dilihat kayak. Oke sahabat, ayoy. Hamsini sih. Tanda cool ilai muni abi ngau. Ramadan lagi. Hamsini aja nongnya. Proses sampai habis. Ilai plastik bisa ngabis somai sunduri. Ang nabi kya? Aduh gurau langsung sana nang. Aku ya. Betul ni berai. Betul. Bukan beda dan alat bukan jadi nongla. Ho. Ada gosok ke tanah. Oh, semua dia nang sabai. Aku kan dulu terus orang yang Jadi cap. kalau aku udah Stop kau lai. Kau get mai bang ni dana. Sit down. dah. Jangan sih. थागोन आं सना नोंखौ लाना